मैदेर आरो मानसिनि जिथु कनफ्लिक्ट बेखौ होबथानो हाथाराखै होननानै गोबां अजुबदों। हानाया गोब्राब, गोदोबो हायाखै, दाबो गोब्राब दं जुदि जों सांग्रां जायाबा। मानो होनोब्ला सरकारनिफ्राय प्रजेक्ट लागासिनो दङ सलार फेन्सिं खालामनो। बे सलार फेन्सिंखौबो जुदि सिखाव खावनानै सोरबाया उथायोब्ला रायजोनि खहा दङ। आरो गुबुन मोनसेथिं जोङो बेवहाय जिब जुनारखौ दाय हमनानै लाब गैया। जिब जुनारा गावनि लामाजों जेब्लायबो थांबाय थाखायो। बेयो गोदोनिफ्रायनो पुर्ब पुरुषनिफ्रायनो फैबाय थानाय बिथांमोनहा मोनसे लामा थाखायो। बे लामायाव जुदि जोंनि मानसिफ्रा हाग्रा दानानै न' लुयोब्ला मैदेरफ्रा जिब जुनारफ्रा मालाय बबे लामाजों हान्थिनो, जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव कनफ्लिक्टआ बारा जायो। मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जाय बरनिदि वाइल्ड लाइफआ थैहांहां अबस्थायाव दङमोन बेखौ जोङो दिनै हां सोनो हाबाय। बुंनो थाङोब्ला नैबे बरन'दिया जोंनि नैबे धनस्रि डिभिजननि सिङाव अक्सिजेन हाब होननानै बुंबाबो गोरोन्थि जाया। बेयाव थानाय जिब जुनारा खोब सान्थियै दिनै थानो हादों। बिफां लाइफाङा सेफ जादों। बेवहाय मैदेरनि माखासे कनफ्लिक्ट दङमोन, बेखौ जों फोजोबनो हाबाय 3 किल'मिटार सलार फेन्सिं होनानै। नाथाय गुबुन माखासे जायगायावहाय जोंनि सरकारनिफ्राय सलार फेन्सिं होनायखौ सोरबा गाज्रि गोसोनि मानसिया सलार फेन्सिंखौनो हराव बोखारनानै खावनायखौबो जों नुनो मोन्दों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोंहा बेवहाय जेबो बेक्तिगत लाब गैया बा लसबो गैया, खिन्थु समाजा लस दङ, बेखौ साननायनि सम फैदों। दिनै जोंनि बरन'दि वाइल्ड लाइफनि सिङाव जोङो मोनसे फिसा चिलड्रेन पार्क बानायदों। टुरिस्टफ्रा जोंनि वाइल्ड लाइफआवहाय बेरायफैनाया गोबां जाबाय आरो बेवहाय खाथि खालानि गथ'फ्रा फरायसा फरायसुलिफ्रा फैनानै चिलड्रेन पार्कआव फैनानै जोंनि वाइल्ड लाइफखौ समायहोनो हायो नामा बे थांखिजों सेन्ट्रेलनिफ्राय मोननाय रांनिफ्राय जोङो बे चिलड्रेन पार्कखौ बानायनानै होदों। जों जागायजेनदोंसो, दिनै अपेनिं खालामबाय। आसा खालामदों रायजो राजाफ्रा, लकेलनि मानसिफ्रा, प्रिन्स एरियानि मानसिफ्रा जुदि हेफाजाब होयोबा जों साक्सेसफुल जानो हागोन। गोबां समाव नुनो मोन्दों मैदेर आरो मानसिनि जिथु कनफ्लिक्ट बेखौ होबथानो हाथाराखै होननानै गोबां अजुबदों। हानाया गोब्राब, गोदोबो हायाखै, दाबो गोब्राब दं जुदि जों सांग्रां जायाबा। मानो होनोब्ला सरकारनिफ्राय प्रजेक्ट लागासिनो दङ सलार फेन्सिं खालामनो। बे सलार फेन्सिंखौबो जुदि सिखाव खावनानै सोरबाया उथायोब्ला रायजोनि खहा दङ। आरो गुबुन मोनसेथिं जोङो बेवहाय जिब जुनारखौ दाय हमनानै लाब गैया। जिब जुनारा गावनि लामाजों जेब्लायबो थांबाय थाखायो। बेयो गोदोनिफ्रायनो पुर्ब पुरुषनिफ्रायनो फैबाय थानाय बिथांमोनहा मोनसे लामा थाखायो। बे लामायाव जुदि जोंनि मानसिफ्रा हाग्रा दानानै न' लुयोब्ला मैदेरफ्रा जिब जुनारफ्रा मालाय बबे लामाजों हान्थिनो, जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव कनफ्लिक्टआ बारा जायो। आं नुनो मोन्दों जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिटिआरनि नोंथाङानो गाहाय एएम हिसाबै माखासे अजद दैखांदों गोबाङा नोंथांनि सायावहाय। माने गुबुन आउट अफ बिटिआरनि बिथांमोना केस होनानै क्रेसार आरो अन्थाइ जावनायखौ बन्द' खालामो। आउट अफ बिटिएडिनि मानसिफ्रा केस होनायनि बाथ्राया साभाबिक। मानोना बिटिसिनि बाहेरनि मानसिनो जोङो हगारखायाखै। गुबुन मोनसे गोरोन्थिया जादों हाग्रामा महिलारि बिथांनि दिनाव 17 बोसोर जोङो बिटिसि खुंथायखौ खुंबोबाय। जोंबो साराय बोसोर खुंबाय। खिन्थु बेवहायसो मोनसे टेकनिकेल सिस्टेम दङ जे डिस्ट्रिक्ट सार्भे रिपर्ट होनांगौ। बे बुस्थुखौ जोंनि अफिसारफ्रा मिन्थियामोन, जायनि जाहोनाव बेखौ नोजोर होनानैनो जायफ्रा जोंनि सम्पतिसिनि सायाव मेगन सादों बिसोरो केस होदों। जेखियानो जाया जों देरहाखाबाय, खामानिया जाफुंलांसिगोन। खिन्थु मोनसे खोथाखौसो आं दुखु नांदों, बै माखासे गुन्दा गोसोनि आखुथायनि मानसिफोर, जाय मानसिफ्रा जोंनि बिटिसिनि सम्पतिखौ लुट खालामनो गोसो जायो, फोजोबस्रांनो गोसो जायो, बिथांमोननि थुनज्लायनायावनो जोंनि माखासे मानसिफ्राबो इनभल्भ जानानै दङ। दुखुनांथाव बाथ्राया बेनो, जोंनियाव बेवहाय सानसेयाव 24 घन्टायाव फ्राय 72 लाख जोंनि रेभिनिउआ गोमालांगासिनो दङ, खावनानै लांगासिनो दङ। बेखौ प्रटेकसन होनो थाखाय डिपार्टमेन्टेलिल' नाजाबा जानाय नङा। जों गासैबो समाजानो खौसे जानांगोन। नोंथांमोननि मिडियाया सांग्रां जानांगोन। सोर बुंनाय सोर बुङा बे गेदेर खोथा नङा। मा मावदों मा मावाखै, माबोरै प्रटेकसन होगोन, बेसो जोंनि गेदेर खोथा। बे जिथु बन्द' जाना थानाय क'रि आरो क्रेसार बेखौ अलरेडि जोङो बेखौ डिपार्टमेन्टेलि साबमिट होबाय दिसपुरावहाय। बावैसोनो बियो स्टार्ट जासिगोन। नियम बायदि हाखाया रावबो,
खिन्थु जोंहा मोनसे टेकनिकेल प्रब्लेम जादों बेखौ जों साक्सेसफुल खालामबाय।